बुंहरलायबाय बयखौबो गोजोन बेलासिनि लोगोफोर दिनै जोङो न'आव फैदोंमोन आरोखि आं थानाय जायगानिफ्राय एबेक्सननि जि हालोद बेखौ नायदिंनो फैदोंमोन जोङो नायखांबाय खिन्थु माखासे स्पटआव माने फट' लानाय एसे माना दं नालाय थ' नोंथांमोना दिनै बे एबेक्सन जानाय जायगाफोरखौ आं नोंसोरनो देखायनो हानाय नंला आरोखि अब्लाबो बोरैबा फारसे सानोब्ला मोजां नांदों बोरैबा मोनसे सानोब्ला मा होनगोन आरोना नङा होमबा जायो माखासे समफ्राव मानो होनब्ला इलिगेलाव दंखायोमोन नालाय बिथांमोना सरकारनि हायावनो बिथांमोना फरेस्टआवनो गोबांखिनि खामानि जि आयेननि सरकारनि बेरेखा बेफोरबायदि खामानि मावनानै बिथांमोना हाफोरखौ सेनानै लादोंमोन दिनै नायबाय जोङो बिथां जोंहा दङ आं सासे गामसियारि आरो आं बसुमतारी थ' दिनै बिखेकखे ट्रपिकआ बेनोमोन आरोखि एबेक्सन जायगा एरिया जानायफोरखौ जों लांदां फांदां जानायखौ नायनो होननानै फैदोंमोन आरोखि थ' माखासे जोंनि आसाम सरकारनि माखासे रैखाथि हान्जाफोरनि बादा होनाय बा थांनो होयियाव जोङो भिडिअखौ लानो हायासै आरो माखासे रुल एन्ड रेगुलेसनखौ मानिनांगौ जायो नालाय माखासे आयेनफोरखौबो मानिनांगौ जोङो इउटुबार एबा फेसबुकआव जि भिडिअ आगारो बेफोरखौबो जों सानै हयै आगारनांगौ जायो नालाय माखासे आरो फेसबुकनि रुल माखासे इउटुबनि रुल थायो बेफोरखौ जों मानिनानै सोलिनांगौ जायो थ' बेनो आरो गोसो फारसेनिफ्राय मोजां मोनदों होनब्ला जायोबा बांलादेशनिफ्राय फैनाय बिसोरो जोंनि आसामनि हाखौ दखल खालामना दंमोन बिथांमोनखौ होखारदों फारसे बिराद मोजां जादों दाखालि आं मोनसे भिडिअ आगारदोंमोन स्पटआव थानानैनो बेयावबो एसे हेंथा होदोंमोन आरोखि होमब्लाबो आं भिडिअखौ बानायबाय दाखालि आगारदों मोजां रायजोफोरनिफ्राय कमेन्ट आरो मोजां मोनसे थुलुंगा मोनदों आरोखि बेफोरबायदि स्पटआव जायोब्ला जाथायफोरखौ स्पटआव थांनानै खेबनो मोनोब्ला भिउवार्स बा फलोवार्सफोरा अननाय होयो आरोखि दिनै दिखोनानै जादोला स्पटआव थांदोंब्लाबो दिनै भिडिअ लानो मोनासै अब्लाबो आं नोंथांमोननो फोरमायहरबाय दिनै सानडेआव दिनै आङो जायगानि सार्भे खालामनाय मथे भिडिअ लाबोगोन सानदोंमोन आरोखि दिनै हायासै ओमफ्राय जाहानि न' खाथियाव माखासे दंबावोमोन नालाय दा बिसोरखौ दिनै सार्भे खालामफैदों माला जागोनथाय बे जायोब्ला आङो सम मोनोब्ला सुजुग मोनोब्ला बिथांमोननि माखासे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानगोन एबा नाजागोन आरोखि थ' दिनै बिखेकखे कन्टेन्टआ बेनोमोन आरोखि सार्भे खालामनाय एरिया नोंथांमोननो देखायनो सानदोंमोन दाखालि जिबायदि मोनसे भिउ मोनदोंमोन अननाय मोनदोंमोन बेबायदि दिनैबो मोनगोन सानदोंमोन आरो दा दिनै नोंथांमोना अननाय होना होआ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना कमेन्ट खालामदो स' एभ्रिवान गुड इभिनिं बे समाव भिडिअखौ आं दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'बाय आरोखि जोङो दा बे मोनसे पाका लामाजोंनो थांगासिनो दं आरोखि जोङो गावनि न' फारसे फैफिनबाय आरो न' माने आं थानाय जायगायाव फैफिनबाय आरोखि आंनि न'आव थांदोंमोन नालाय आङो दिनै सानडे फरायसालिबो गैयाखाय मोनसे मोजां कन्टेन्ट लाबोगोन बा मोनगोन होननानै भिडिअ खालामनो थांदोंमोन नाथाय दिनै साननाय बायदि जायासै अब्लाबो बे फिसा भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव आं शेयार खालामहरबाय आरोखि गोजोन्थों बाय बाय